होद मासि गाथाब्रा मुसलाय थौ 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 साला दाबो ओंखामबो मोनफैया हा बेफोरसो मेथाइब्रा र' सावनो हैबावनां बा मेथाइजों लोगोसे सोरबासिनो जोमारदों माथो बा मोगथां ओंखाम जाफैदो फै मा फैदो ना माबार दा दा हे एसे दावखो होद मानो ओंखाम लाबोदों दोनलाय आङो बेनिफ्राय ओंखामखौ बिना लाबोदों आरो दुब्लिनिफ्राय लुगैनानै फैदो ना मोगथां ओंखामा जाफैदो र' माखौ गल'ल' नायबाय थाखो मावजिफोर बायदिलाय आं नोंनि ओंखाम जानायखौ जि मोजांथार नुदों बिनिखायसो मोजां संख्रि बाराखै बानलु बानलुल' हरदों बाराबा दानि गारबा जोबगोनसो आं सैमा बुया हामा बिदि बुंलाबायनाङा बेखौ जादो बिदि ओंखाम गोजा हरबाय बायोलै आं ओंखायनो खामानिफोरखौनो मावनो बायो होद आं जानो बाबाय थांदोलै आं थांसै दे